मोनसे बाथ्रासो सोंनो सानदोंमोन। मा बाथ्रा सोंदो? नोंहा सोरबाफोर बयफ्रेन्ड दं नामा? मा जाखो? माबाफोर गोरोन्थि सोंफ्लांबाय नामा आं? नङा बिदि नङा। माने बयफ्रेन्ड दं नङा, बयफ्रेन्ड दंमोन। आच्छा, ब्रेकआप जाबाय नामा? बियो थैबाय, कार एक्सिडेन्ट जानानै। दासिमबो नैबे गोदान भिडिअ'खौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअ'नि गेजेरजों नायनानै लादो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ' लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअ'नि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअ'खौ जोबजासिम नाय, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनि बे गोदान भिडिअ'खौ बबे चेनेलाव होदों। आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअ'नि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअ'नि आपडेटनि टाइटेलानो जादों जोबथा हां पार्ट 2। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअ'खौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअ'नि गेजेरजों नायनो हागोन। बे भिडिअ'नि कास्टिंफोरानो जादों आबुल नार्जारि, मनिषा मुसाहारि आरो सुबुंसार ब्रह्म। बिथांमोना नैबे भिडिअ'खौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअ'नि स्ट'रि आरो डिरेक्सनानो जादों नयन मुसाहारि। नैबे भिडिअ'आ जोबोरैनो मोजां जादों। बियो मोनसे बड' शर्ट फिल्म। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि दा नयन क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअ'खौ नायहैदो। आं बिथांमोननि नैबे भिडिअ'नि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै बिथांमोननि बे भिडिअ'खौ नायहैदो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअ'नि गुसुं आपडेटआ बेनोसै। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो।